अनेक जाथियाव होबाय माने बे भिडिअ आंनि इउटुब चेनेलाव जाथिहरबाय गैलालै जाला भुमिकाजों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डजों नालिजों जाला सासे मादैया भुमिकाखौ गोरना हादरसिगोन नै जेखा लाखादोंनो आखायाव मादैया जेखा खिथिहरदो आरो जाला खर' जाला गैला भुमिका नोङो मादैजों जेखाजों दानथ' जासिगोन आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नों आरो मादैजों नांजासिगोन नै मादैया मा बुंखो नोंखो गैला आं लाजिबाय ते लाजिबाय आं लाजिबायलै आं लाजिबाय ते नै नायलाय बेखौ नाय बे मा जिनिस ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि सम्पति सोरजिखानानै दोनफैनायसो मोनबाय नामा नोंसोरो बे सोरांबानो खामानि मावनानै दुब्लिफ्राव माइ हानानै माइ रोगानानै नोंसिनि बे जिनिसखौ भाषा गाज्रिखौ मबाइलबो लाबानो नुनांगौ नामा लाजिला नोंसोरो गासिखौबो होनाखै दे लोगोफोर सासेखौल' होनदां बे इन्टारटेनमेन्ट ना मा होनदों बे भुमिका मा जालायखो बियो थांनाय बारावथ' बै बारावबो भाइराल जाखांबाय बियो मायाव मोनलाय दांदुफुर हाजो गाखोनायाव लाजिला मा साहस बिलाय हिनजाव गोनांखा हौवाजों लाइन मारिनाय नोंबाबो गावनि फिसायखौ बेबायदि फटक लालाबायबा नोंबो रागा जोंगोन माथो दाया नोंसि सानैनिबो जानो हागौ इन्टारटेनमेन्टनि हिनजावनि दाय गैया बयबो बोराबखायो हिनजावफ्रा लाजिनांगौ भुमिका नोंनि साहसआ मा साहस बिलाय एथ' साहस गोरा जायो गथ' नोंनि खुगाखौ बयबो हौवाफ्रा मिथिखाजोबबाय माथो नोंखौलाय सोर लाबावनांगौ जाखो हौवा मोजाङा नोंखौल' हाबा लाखाला मालायनि संसारखौ अर सुनानै होग्रा मा गाज्रि राव रायलायनाय बियो आरो बे इन्टारटेनमेन्टनि खुगाखौथ' मोनबानो ओरै हासिगोन आङो सोरांबानो नोंसिनि बेबायदि गाज्रिखौ बिसि फिसा जोंना मबाइला गंसेल' ज' नायो जोंना बेखौनो नोंसिनि बायदि बिदि बेखौ गारलाय गस्ला फेन गोदान गाननाय बायदि गोदान बायनानै गाननांगौ होननाय सि खालामबाय मादैया डेन्जार रायबायलै भुमिकाखौ आं गिबाय नाले आं गिबाय मादैया डेन्जार रायबाय माथो भुमिकाखौ आयु डेन्जारलै मादैया डेन्जार होथारबाय नामा दे मादैयाला आं